Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ बियाम सेराप चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथार बरायनाय थाबाय। जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आं लोगोफोरा लोगोसे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो इन्टेलेक्चुयेल फोरोंगिरि आरो समाजारि खामानि मावग्रा लोगोसे जोंनि बर' हारिनि एक्स एनडिपि जायखौ जों बड'लेण्ड आर्मि होननानै बुङो। नाय रायजो राजाफोर, आं दिनैनि भिडिअखौ माखासे गामि गामि सम गिदिंनाय माबा मोनसे भिडिअ बानायनो थाङोब्ला बा बहाबा बेरायनो थाङोब्ला बेफोराव आङो माखासे बाथ्राफोर खोनायो रायजो राजाफोरनिफ्राय आरो बै बाथ्राखौनो लानानै आं रिसार्च खालामनानै बिनि मोनसे सल्युशननि थाखाय मोनसे माखासे बाथ्रा फोरमायनो थांनो नागिरदों। दिनै जि बाजेट फैयो बिटिसि आवनो होन आसामावनो होन फुरा इन्डियायावनो होन, दा बैफोर जि रां बेखौ मोनसे लामा बानायनो थाखाय इरिगेसननि खामानि मावनो थाखाय बा बिल्डिं बानायनो थाखाय ना होमबा हस्पिटेलिटी बिल्डिं बानायनो थाखाय स' बैफोर खेथ्रआवहाय दालां बायदिसिना बानायनो थाखाय फैसाया फैयो दै। बिनि गेजेरावहाय सोरनिबा बेमार आजारखौ नायनो थाखाय माखासे स्पेशेल केस बेबायदि नायनोब्ला बैफोरनि हिसाबाव सरकारा बिनि सायावहाय स्किम बानायो। दा बेबायदिनो जि हायो बेखौबो दानि गभर्नमेन्टआ बानायगासिनो दङ। नाथाय नैबे मोनसे कमन बाथ्राखौ आङो एसे बाथ्राखौ आं साननो लादों आरो लोगोसे बे बाथ्राखौ आं बयनिफ्रायबो मिथियो। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां दैदेनगिरिफोर दं जायफोर दैदेनगिरिया खायसे फोरोंगिरि हिसाबै खामानि मावो, गभर्नमेन्टनि सेलारि मोनो दै, आरो खायसे मानसिया प्रफेसर हिसाबै खामानि मावो, सोरबाबा बेंक मेनेजार बा बेंकआव खामानि मावो, सिभिल अफिसाव खामानि मावो, माने डिसि एसडिअ अफिस बेफोराव खामानि मावो, बाट बिसोरो ससियेल सार्भिस खामानि मावो। नाथाय खायसे फुल टाइम खामानि मावनो होग्रा दङ जायफोर साख्रि गैया। दिनै बिथांमोना बिबानाव थाबाय, नाथाय बिबान थानाय समावसो बिथांमोना गावनि जिउखौ खुंबाय। नाथाय बिबानाव गैयामोनब्ला बा बिबानाव गैयाब्ला उनावहाय दिनै आफादगिरि जादों बा दिनै जिएस जादों, नाथाय बिथांमोना साख्रि मावा, नङा होमबा? दा बिथांमोनहा नेक्स्ट 2 years बा 3 years बा 4 yearsनि गेजेराव टार्म्सनि गेजेराव बिथांमोना मा होनदों दा जेने थेने जि बिबान सालायनानै बिनि गेजेरजों न'खरखौ सामलायनो हायो। दा बिनि उनाव बिसिनि जि मा होनो बिबाना जोब्बाय, गुबुनाथ' फैसिन ना, नङा होमबा? बयबो सोरबा जिएस जानो लुबैयो, सोरबा आफादगिरि जानो लुबैयो, सोरबा डिस्ट्रिक्टनि गेजेराव, नङा होमबा? स' बेबायदिनो खेथ्रआव माखासे आं गोबां गोलाव बाथ्रा एसे बांद्रायबो नङा दे, आं माखासे बाथ्रा बुंनो सानदों आरो बे भिडिअआ रायजो राजाफोरनि आरो लोगोसे बैफोर जोंनि दैदेनगिरि जायफोर जोंनि समाजनि थाखाय खामानि मावगासिनो दं, जोंनि हारिखौ गाइड खालामगासिनो दं, जोंनि जातिखौ गाइड खालामगासिनो दं, जोंनि फरायसालि मा होनोमोनलाय फरायसुलि आरो फरायसाफोरखौ गाइड खालामगासिनो दङ आरो बिथांमोननि गाइडनि थाखायनो दिनै सोरबा डक्टर जादों, सोरबा इन्जिनियार जादों, सोरबा फोरोंगिरि जादों, सोरबा गोबां गिदिर गिदिर मा होनो जालांनो हमदों, सोरबा आइएस आइपिएस जाहैदों, नङा होमबा रायजो राजाफोर? दा बैसोर जि सुबुंफोर जायफोर हारिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ बिथांमोननोथ' सेलारि गैया, मा गैया, बेथन गैया, बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। बहाबा एबसुनि अफिसाव थायो, बिथांमोना खायसे अफिस बानायना लादों, नङा होमबा? गुबुन आफादबो दङ, सब गासिबो आफादखौ बुंदों आं, खालि एबसुनि सायावल' बुङाखै आं। एनडिबि एक्स एनडिबिखौनो होन बा गुबुन गुबुन खामानि मावग्रा, नङा होमबा? जेरै बिपिअ, नङा होमबा? सब बेबायदि गोबां दङ जाय जातिनि थाखाय खामानि मावगासिनो दं। दा बिथांमोना एबसुनि खामानि मावनाय समाव बिबानाव थानाय समावल'सो बिथांमोना गावसोर जानाय लोंनाय बायदिसिना बेखौ मा होनो प्रयजन प्रभाइड खालामनानै लानो हाबाय अफिसफ्राव। नाथाय बिथांमोननि बिबाना जेब्ला जोबगोन अब्ला बिथांनि न'खरखौ सोर नायहैगोन, नङा होमबा? दिनै फिसाला सासेल' दंमोन, नाथाय बिथांनि फिसालाया बिराद गोसो हारिनि थाखाय खामानि मावनो, समाजारि खामानि मावनो, नङा होमबा? रायजोखौ मदद होनो। नाथाय न'खराव फिसाला सासेल', फिसालाफ्रा बोरायबाय, बिमा बिफाफ्रा बोरायबाय बुरिबाय, नाथाय फिसालाया ओरै समाजारि खामानि मावो, नाथाय बिथांमोननोथ' सेलारि होनो हाया, नङा होमबा? दिनै समाजारि खामानि मावनाय हिसाबै दा आबसुआथ' रावनोबो सेलारि होनो हाया, नाथाय बिथांमोननि न'खरा बोरै सोलिगोन? बिथांमोननि न'खरा बोरै सोलिगोन? दिनै गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दं, बैसोर दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बयबो फालियो, बिथांमोननि जि राव बासन होनाय बेखौ जों बयबो खोनासंनो थाङो प्रग्रामफोराव, नङा होमबा? बयबो थाङो, आंबो इन्सपायार जायो, नोंथांमोनाबो इन्सपायार जायो, नङा होमबा? नाथाय बिथांमोननि जे इन्सपायार जे रावखौ लानानै गोबां सुबुंफ्रा टेलेन्ट जाबोबाय, गोबां सुबुंफ्रा साननो हमनो हाबाय, सिगाङाव बेसेबांखिनि साननो हायामोन, दा दिनै बिसोरनि बाथ्राखौ खोनाना आइडिया मोनबाय, स' साननो हलांबाय, नङा होमबा? रोंनायनिफ्राय माने रोंसिन जालांनो हमबाय। नाथाय बैसोर सुबुङा जे नोंथांनि सिगाङावहाय बुंदों बिथांमोननि न'खराव जि बिमा बिफाखौ फिनांगौ, हिन्जावखौ नायनांगौ, बिनानाव दं बिथांखौ नायनांगौ, एडमिसननि फिस, मानि फिस, नाथाय बिथांमोना बोरै जालांगोन जेब्ला बिथांमोना बिबानखौ एंगारलाङो? स' बेनि थाखाय आं सानदों बिथांमोननि बाथ्राखौथ' जों बयबो खोनासङो, एसेबां गिदिर आंहा बुंनो हानाय गोहो गैया,
सरकारि बाबिथ' सरकारिफ्रा माबा मोनसे होनो हानाय बेबायदिथ' जाहैखानाय नंखाया नाथाय आं मोनसे बिथांमोना जे रायजो राजाफोरखौ इसेबां थुलुंगा होबोयो दा बिथांमोननि बाथ्राखौ खोनासंनो बयबो थाङो नङा होमबा बयबो थाङो प्रग्राम बानायनायफ्राव प्रग्राम जायो बहाबा नङा होमबा बयबो थाङो लैहोर लैहोरै हाजार हाजार लाख लाख सुबुंफ्रा आरो खोनासंहैयो जाय दैदेनगिरि बिथांमोना हारिनि थाखाय खामानि मावदों बिथांमोना साफा साफा इउटुबनि चेनेल फेसबुकनि पेज बेबायदि खुलिनानै लायोब्ला बिथांमोननि जि भइस बिथांमोननि जि राव बेखौ बयबो खोनासंगोन रायजो राजाफोर बयबो खोनासंगोन दिनै इउटुबा नोंनो मोनसे चान्स होदों फेसबुकआ नोंनो मोनसे चान्स होदों इन्स्टाग्रामा नोंनो मोनसे चान्स होदों बै बे प्लेटफर्म जे चान्स होनाय बेखौ जों बोरै गारगारनो जों बोरै नागारनो बेखौ नोंनो जुदि चान्सखौनो होबायब्ला नों जुदि दिनै बेफोरबायदि प्लेटफर्मनिफ्रायनो दिनै इउटुबनिफ्राय फेसबुकनिफ्राय गुगोलनिफ्राय बेफोरबायदि प्लेटफर्मनिफ्राय दिनै गोबां सुबुंफ्रा बिजनेस खामायनानै सिंगार एक्टर एक्ट्रिस नङा होमबा बिसोरनि बिजनेस सोलिदों बिसोर क्रर क्ररपति जालांनो हमदों नङा होमबा दिनै 331 क्रर नि मालिक होननानै बुङो जों टेक्निकेल गुरुजि नङा होमबा सोरबा 51 क्रर सोरबा 100 क्रर सोरबा 1000 सोरबा 4000 क्रर इउटुबार जानानै ससियेल मिडियानि इनफ्लुएन्सार जानानै नङा होमबा दिनै जों नुनो मोनो फुंसुं वांडु जाय जों बिथांखौ जोङो जोंनि बड'लेण्डआव गोबां इनभाइट खालामबोबाय आरो लोगोसे लाबोबाय आलासि महरै आरो बिथांनि जि बुंनाय बिबुंथि बेखौ खोनासंनानै जोंनि गोसोआ थुलुंगाखांनाय मोनो बिथाङा सासे साइन्टिस्ट नाथाय बिथाङा दिनै इउटुबखौ बाहायो मानो होनबा इउटुबनि दारै गोबां सुबुंफोरखौबो सोलायहोनो हायो प्रग्रामखौल' नङा दिनै जों प्रग्राम खुङो मोनसे प्रग्राम खुङोबा लाख लाख थाखा खरस थाङो जों बैफोर लाख लाख थाखाखौ बबेनिफ्राय मोनबाय थानो जों बबेनिफ्राय मोनबाय थानो बैफोर लाख लाख थाखाखौ मोनसे प्रग्राम बबेबा गामियाव जायोब्ला बा बहाबा डिस्ट्रिक्ट जिल्लायाव जायोब्ला स' बेयाव जोङो लाख लाख थाखानि प्रग्राम खालामनो गोनां जायो बैफोर लाख लाख थाखा प्रग्राम थांनायखौ जों समाव नांगौ गोनांथि जायोब्ला जोंनो नांगौ गोबां गोनांथार जायोब्ला नङा होमबा नाथाय बैफोर लाख लाख थांनाय खरसाखौ जों जुदि बाहायालासिनो नङा होमबा बेफोर फैसाखौ जोङो बेबायदि कालेक्सन खालामालासिनो बाहायालासिनो जुदि जोंनि दैदेनगिरिफ्रा गोनांथि समावल' प्रग्रामखौ खालामबाय नङा होमबा आरो लोगोसे बाखि जेसेबांखिनि मेसेज हरनो गोनां बैफोर मेसेजखौ जों जुदि साफा साफा जोंनि दैदेनगिरिफ्रा इउटुब आरो फेसबुक खुलिनानै बिनि दारैबो मा होनो मटिभेट खालामहरनो हायो बिनि दारै मटिभेशनेल भिडिअ बानायहरनो हायो दिनै गोबां सोरबा प्रफेसार दङ सोरबा डक्टर दङ नङा होमबा बिथांमोनाबो ससियेल मिडियाखौ बाहायो नङा होमबा बिथांमोनाबो इउटुबनिफ्राय गोबां आर्निं सर्स खालामो नङा होमबा बिथांमोनहा दिनै हमना ला रबि कुमार नङा होमबा रबि कुमार दङ बिथाङाथ' एनडिटिभिनि एडिटर इन चिफमोन दिनै बिथांनि बिबाना गैला अब्ला रायजो राजाफोरनो माब्रैहाय बिथाङा मा होनो गावनि जि भइस बेखौ बोरैहाय फोसावबावनो दिनै सोर बिथांखौ इन्टारभिउ लाहैबावगोन नङा होमबा दिनै बिथांनि बिबाना जोब्बाय लोगो लोगोनो बिथांखौ सोर सिनायबावगोन बेखौ साननानै बिथाङा मोनसे मा होनो इउटुबनि चेनेल खुलिबाय आरो बे इउटुबनि चेनेलनि गेजेरजों जि खुलिनाय दंखायोमोन बेखौ बेसेबां बाहायामोन नाथाय एनडिटिभिनि जेब्ला गौतम आदानिया बायदोंमोन अब्ला बिथाङा बे एनडिटिभिया आं बिनि आन्दाराव मावा बा बियो सैथो जानो थांनाय नंला आं बा बिनिफ्राय बिबानखौ एंग्लायसै होननानै बिथाङा एडिटर इन चिफनिफ्राय रिजाइन खालामनानै बिथाङा दिनै इउटुबार हिसाबै जार्नेलिस्टआनो बिथाङा नङा होमबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बिथाङा बिनि दारैनो निउसखौ फोसावनो लायो अब्ला दिनै बयबो नागाराखै ससियेल मिडिया प्लेटफर्म एबा इउटुब एबा फेसबुक आरो इन्स्टाग्राम बायदिखौ बयबो रावबो नागाराखै बिथांमोनहा बिनिफ्राय जे आर्निं सर्स खालामो बेखौ बिथांमोनहा बुजिबाय दिनै टिभि एबा टेलिभिजन डिश टिभि बिथांमोनहा बोरै खामायो बिथांमोनहा एडभार्टाइज नङा होमबा बिथांमोनहा एडभार्टाइजनि थाखाय रांखौ खामायो एडभार्टाइजआ माखौ एडभार्टाइज होनना बुङो जेरै हमना ला मोनसे कम्पानि जेरै हमना ला नों कलगेट कम्पानिखौनो होननानै हमना ला चिप्सफोरनि कम्पानि साबोनफोरनि कम्पानि बिथांमोना गोबां वर्ल्डआवनो बेखौ फाननो सानदों नाथाय बे कम्पानिखौ जों मिथिया अब्ला जों बोरै बायगोन आनला खानला फोथायालासिनो स' बिथांमोना मोनसे एडभार्टाइज बानायो आरो एक्टरफोरखौ लानानै फेमास सुबुंफोरखौ लानानै बिथांमोना एडभार्टाइज खालामो गावसिनि नामखौ प्रम' खालामो आरो लोगोसे बेखौ नुनानै पाब्लिकफ्रा बायो नङा होमबा अब्ला बेखौ बहा दिन्थिगोन बे एडभार्टाइजखौ गिदिर गिदिर टेलिभिजन जाय टेलिभिजनाव जों नायो दिनै इन्डिया टिभि एनडि टिभि नङा होमबा आजतक बेफोरबायदि निउस चेनेलफोरखौ जों नायो बेयाव एडभार्टाइजखौ नुनो मोनो जोङो नङा होमबा स्टार प्लास बायदिसिना हटस्टार बेफोराव जों नायो दिनै बिनिफ्राय जोङो नुसिगोन एडभार्टाइजखौ ओमफ्राय बिनि गेजेराव जोङो बे मोजां जागोन होननानै जों दखानफ्राव बायसिगोन आरो दखानफ्राव बेखौ मार्केटिं खालामसिगोन नङा होमबा थिग बेबायदिनो दा दिनै टिभिखौ नायनायखौ गोबां सुबुंफ्रा खम खालामबाय नङा होमबा अब्ला माखौ नायनायखौ बांसिन बारा जालांखो अब्ला बे नायनायनि बांसिन बारा जालांबाय फेसबुक इउटुब बेफोरखौ स' इउटुब आरो फेसबुकखौ गोबां सुबुंफ्रा क्रर सुबुंफ्रा नायो नाथाय माने टेलिभिजनखौ रावबो नायला एसेबां जेसेबां इउटुबखौ नायो जेसेबां फेसबुकखौ नायो बेबायदि मा होनो टिभिखौ रावबो नायला 90%आनो
ससियेल मिडियाखौ नायगिरि जाबाय 10% ल'सो थासै अब्ला बांसिन प्लेटफर्माव आर्निं सर्सआ बबेनिफ्राय फैखो टिभि सेटेलाइट टिभिनिफ्राय ना इउटुबनिफ्राय जाखो स' बेबायदिनो रायजो राजाफोर स' जोंनि दैदेनगिरि माखासे सुबुंफोरखौ गोबां बयबो सिनायो मोजां मोनो बिथांमोना नाथाय बिथांमोनाबो गावसिनि न'खरखौ नायनांगोन ना स' बिथांमोनखौथ' जों मिन्थिखायो सिनायखायो अब्ला बिथांमोना जाहाथे इउटुब खुलिनानै बिथांमोना मटिभेट खालाम नङा होमबा आरो बिनि फेसबुक खुलिनानै मटिभेट खालाम बयबो रायजो राजाफ्रा बिथांखौ सापर्ट होगोन आरो बिथाङाबो रायजोखौ खामानि मावनाय जाबाय ओरैनोबो गिदिंखानायानो जाखाबाय आरो लोगोसे इउटुबनिफ्रायबो बिथाङा आर्निं जाबाय जायखौ बिथाङा न'खरखौ नायनो हानाय नङा होमबा स' सोरबा मा होनो आबसुनि बिबान लादों सोरबा एक्स एनडिबिनि बिबान लादों सोरबा इउपिपिनि बिबान लादों नङा होमबा सोरबा वुमेन्स अर्गानाइजेसननि बिबान लादों स' बे हिसाबैथ' बिथांमोनाथ' अबेनिफ्रायबा थाखा मोनबाय थागोन बेथ' नङा स' बिथांमोननि न'खराबोथ' सुबुंफोर दंना बिथांमोनाबोथ' न'खरखौ सालायनांगोन ना नङा होमबा सासे सुबुङा जुदि ओरैनो बेकार थायोबा बेसेबां नुकसान जायो न'खराव बयबो बेखौ मिथिगौ नाथाय जोंनि सासे जाय दैदेनगिरि बिथांमोन बिसोरो बेकार थायाखै नाथाय बेकार थायाखैब्लाबो जि समाजारि खामानि मावदों बिनि दारै बिथाङा न'खरखौ सामलायनो हानाय गोहो गैया नङा होमबा मानो होनबा बिथाङा रायजो राजानो होगोनसो नङा होमबा स' बेबायदि आरोना स' बेनिखायनो आंनि फारसेनिफ्राय मोनसे आरोना रिकुवेस्ट जोंनि दैदेनगिरिफ्रा सोरबाफोर इउटुब चेनेल खुलिदोंबा फेसबुक चेनेल खुलिदोंबा बिथांमोनखौ सापर्ट खालाम नङा होमबा बिथांमोननो साबसक्राइब खालामना हो आरो बिथांमोननि भिडिअखौ नाय आरो लोगोसे बिथांमोना जाहाथे सापर्ट मोनो आरो गावनि जिउखौ खुंलांनो हानायनि मोनसे लामा मोनलाङो रायजो राजाफोर आं बेखायनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आरो लोगोसे इउटुबाव भिडिअ बानायनानै फोसावनाय मटिभेट खालामनाय बे गोरोन्थि नङा बे नोंनि थाखाय गोबां मोजां आरो लोगोसे बेखौ नों इयुनावबो नायबाय थानो हागोन आरो लोगोसे बेखौनो लानानै नोङो गुबुन सुबुङा बेखौ मटिभेट जाबाय थागोन दिनै सन्दीप महेश्वरी बिथां बेखौ नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ दिनै डक्टर बिबेक बेन्द्रा ना मामोनलाय स' बिथाङाबो दिनै गोबां मटिभेट खालामो बिजनेसनि खेथ्रआवहाय बोरैहाय बिजनेसखौ आवगायलांनांगौ नङा होमबा आं मा बिजनेस स्टार्टआप खालामनांगौ स' बेफोरनि खेथ्रआव गोबां बिथाङा मटिभेट खालामो आरो लोगोसे बिथाङा सेसनबो लायो आरो मोनसे सेसनावनो आं खोनानो मोन्दों 35,000 40,000 बा 20,000 बेबायदि लायो जाहैदों सासे पार पार्सन अब्ला स' बेबायदिनो गोबां जोङो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों मटिभ खालामनो हायो जोंनि फरायसाफोरखौ जोंनि गामियारि सुबुंफोरखौ नंगौ बयनिबो न'खराव मबाइल गैया नाथाय दानि जुगाव गोबां सुबुंनियाव न'खरावनो मबाइल जासै साफा गामियाव न'खराव सोरनावबा गंनै गाहाम गंथाम गाहाम मानो होनबा जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा गामि एरिया जायगायावथ' खामानि मोनखाला नाथाय गोबां मुम्बाइ कलकाता दिल्ली बायदिसिनाफ्राव गुजरातफ्राव थांनानै महाराष्ट्रफ्राव थांनानै खामानि मावहैयो आरो मबाइल बायो आरो न'खराव बायनानै हरो नाथाय बिथांमोना इउजसो खालामनो रोङा भिडिअखौ आं बोरैहाय नायनांगौ नङा होमबा बे मा बुस्थु बेलाय नङा होमबा आं नायनो रोङा देखायना होबासो नायनो नैबायदि स' जों गथ'फ्रा बिमा बिफाखौ फोरोंनांगोन जे मबाइलखौ बोरै इउज खालामो अब्ला गासिबो मेसेजआ लोगो लोगोनो थांबाय अब्ला जोंहा प्रग्राम खालामनायाव फैसा खांनाय जि बानाय बेबो बन्द जाथ'बाय अब्ला बै फैसा खाङालासिनो थानायनि थाखाय जोंनि गामियारि सुबुंफ्रा एसे रेहाय जालायबाय दिनै गामियाव दङ ओइ बिसा फैसा हराबानो खना नांलायबाय नङा होमबा बा ओरैबाव थाङाबानो खना नांलायबाय स' बेबायदि मोनसे रुल्स थायो आरो लोगोसे गामिनिफ्राय जि पुन्जि थायो पुन्जि गैयाब्ला न'खरनिफ्राय खांना हरगोन बा गामिनिफ्राय हरगोन स' बेबायदि जायो अब्ला बिनि गेजेराव जोंनि हारिया खौसेथियाथ' नांखागौ बाट मददबो खालामनांगौ नाथाय जों एसे बेखौ खम खालामनानै जुदि जों बाहायनो हायोब्ला मोनसे प्रग्राम खालामबाथ' बिराद थाखा थांखायो बेखौथ' जों बयबो मिथिगौ आरो प्रग्रामबो खालामनांगौ बेखौथ' मिथिखागौ नङा होमबा नाथाय अरायथा जों बिदि खालामबाय थायोब्ला जोंहा गोबां मा जायो रांनि बेलायावहाय जोंहा बिराद प्रब्लेम जाहैयो गोबां रायजो राजाफोरनिफ्राय बे मेसेजखौ मोन्दों बेनिखायनो आं एक्सप्लेन खालामना होदों रायजो राजाफोर बेखायनो आङो एक्सप्लर खालामना होदों सोरबा दुखु मोननो हागौ बिनि सायावहाय नाथाय आं बेखौ एक्सप्लर खालामना होनायाव आंहा गोरोन्थि गैया मानो होनबा आंनाव रायजो राजाफ्रा आंखौ बुङो बिनि हिसाबैसो आं रायजो राजाफोरनिखौनो आं बुंदों आरो बे आंनि बानायनाय बाथ्रा नङा होमबा आरो लोगोसे बेयो इम्परटेन्ट इट इज भेरि इम्परटेन्ट मानो होनबा जों जुदि जोंनि खाथियावनो जुदि जोंनो आदार होफैदोंब्ला जोंनि खाथियावनो जुदि प्लेटफर्म होदोंब्ला जों बेखौ मानो नागारनो नङा होमबा नोंथांनाव टेलेन्ट दं नङा होमबा अब्ला बे टेलेन्टजों जों गोबां खामानि मावलांनो हायो नङा होमबा रायजो राजाफोर स' बेबायदिनो आङो बयखौबो रिकुवेस्ट खालामो दिनै बिबानावसो दं गाबोन गैया नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव साननैसो 2 years 3 years बिबान थाबाय नेक्स्टआव नों मा खामानि मावनानै थांगोन नङा होमबा नोंथांनि बैसोआ जालांबाय दिनै जों गोबां खेथ्रआव बुंनो थाङो आंखौनो होनना बुङो आं इउटुबनिफ्राय आंबो गोबां खेथ्रआव आं खामानि मावबाय आरो इउटुबनि दारैनो आङो गोबां आंनि न'खरनिखौ आं सुद्रायबोनो हाबोबाय नंगौ थारैनो सैथो बाथ्रा नोंथांमोनाबो बेखौ हागोन नङा होमबा नोंथांमोनाबो जि एसे बांद्राय नङा जि एसे हायो बेखौ खालामनो हागोन नाथाय बे खेथ्रआव जाहैगोन नोंथांखौ रायजो राजाफ्रा बेसेबां मोजां मोनो नोंथांनि बुंनाय स्टाइलखौ बेसेबां मोजां मोनो स' नैबे खेथ्रआव नोंथांनि जे भइस बेखौ रायजो राजानि नैबे बिखायाव नांगोन ना नाङा नैबे मोनसे बाथ्रा जायो आरो रायजो राजाफोर स' बयबो इउटुबार बा ससियेल मिडिया इनफ्लुयेन्सार जानो हायो बे नङा नाथाय नोंथाङा जानो हायो नोंथाङा जेब्ला नोंखौ
प्रग्रामफ्राव थाङोब्ला नोंथांनि जि बुंनाय राव बेखौ जुदि बयबो खोनासंनानै आखाइ खबोब्ला अब्ला बेवहायबो नोंथांखौ खबगोन आखाइ खबनाया मा जाबाय लाइक नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरावहाय लाइक स' बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोर दिनै इउटुबार जानो हमनो थांगासिनो दं मोनसे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जानो थांगासिनो दङ नङा होमबा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार जानाय बा भिडिअ बानायगिरि जानाया बे गाज्रि बाथ्रा नङा दै गाज्रि बाथ्रा नङा दिनै बेनि दारैनो गोबां सुबुंफोरनि न'खरा जोंबोबाय माने डेभेलप जाबोबाय आरो लोगोसे जायफोरहा प्लेटफर्माव दंमोन नाथाय गैला दिनै नोंथाङा खायसे सुबुंखौ नाय सोरबा माने निउस चेनेलनि इडिटर इन चिफमोन नाथाय गैला रिजाइन जाबाय बेखौ सोर सिनायबावगोन रावबो सिनायला बेहा प्लेटफर्मानो गैला खालि बिथाङा पावार दंमोन अनलि निउस चेनेलनि दारै नाथाय उनाव मा स' बिथांमोनहा दिनै मा खालामनो लादों निउस चेनेल माने खुलिनोथ' हाला नालाय दा बिथांमोना गावनि नामजोंनो चेनेल माने इउटुब चेनेल लोगो लोगोनो दा बिथाङा जुदि बै समाव खुलियामोनब्ला अब्ला बिथांखौ सोरबा सिनायगौमोन नामा बावगारजोबगौमोन गासिबो नङा होमबा दिनै खासा बादाम होननाय बुंनाय सिंगार सासे दंमोन जाय खासा बादाम माने गोथां बादाम फानोमोन बै समावल'सो भाइरेल जाबाय बिनि उनावहाय बिथांखौ सोरबा सिनायो नामा दा रावबो रायखांनानै बिथांनि सायावहाय नङा होमबा स' बेबायदि आरो ना रायजो राजाफोर स' मोनसे प्लेटफर्म होदों बेखौ जों बाहायनांगौ बयबो आरो लोगोसे जाय नोंथाङा मोजां खामानि मावदोंब्ला नोंथांखौ बयबो सापर्ट खालामगोन नोंथांनि सायावहाय आं रावखौबो माबा मोनसे बुंनो थाङाखै जास्ट आं मोनसे आइडिया होदों जे थारैनो बे बाथ्राया नोंथारखौ आरो बिनि सायाव नोजोर होनांगौ आरो जुदि रोङाबा सोलोंना लानाया गाहाम मिथिबायना रायजो राजाफोर सोलोंनायानो गाहाम नोंथांनि जि बाथ्रा दिनै गोबां सुबुंफ्रा बिथांमोनखौ सापर्ट खालामो बिथांमोनखौ मदद होयो आरो लोगोसे स्पिच खोनासंनायाव थाङो दिनै जों बेखौ माने इउटुबनि दारैबो मटिभेट खालामहोनाय फरायसाफोरखौ नोंथांनि मोनसे भिडिअखौ नायैनो गोबां मानसिफ्रा थुलुंगा मोनगोन नङा होमबा नोंथाङा सासे जोंनि बर' हारिनि लिडार नोंथाङा सासे जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ गाइड खालामग्रा नङा होमबा अब्ला नोंथाङा भिडिअनि दारैबो बिथांमोनखौ गाइड खालामनो हागोन भिडिअनि दारैबो बिथांमोना न'आव थायैनो नोंथांनि भिडिअखौ खोनासंनो हागोन गावनि खामानि जेब्ला फ्रि जागोन नङा होमबा न'खराव नै मोनाबिलि सम जालायबाय मोनसे सम आं खोनासंनोसै आं बिथांनि भाषणखौ खायसे सुबुङा नोंथांनि भाषणखौ खोनासंहैनो हाजोबा प्रग्राम जाबाय नै बुंबाय न'खराव खामानि दंमोन खोनासंहैनो हादिया नाथाय बिथाङाबो खोनासंनो गोसो दंमोन नोंथांनि भइसखौ बा नोंथांनि स्पिचखौ नाथाय बिथाङा खोनासंनो हायासै स' बेवहायनो मोनसे बाथ्रा जे नोंथाङा जुदि भिडिअ बानायोब्ला अब्ला बे समाव बिथाङा नोंथांनि जि बुंनो गोनां बाथ्रा बेखौ भिडिअनि दारैहाय खोनासंनो हासिगोन दा प्रेस मिटखौथ' जों अराय सम खालामनो हाया जाय इउटुब माने निउस बानायगिरि बिथांमोनाबोथ' नोंनिफ्राय प्रेस मिट खालामनाय लोगो लोगो फैसाथ' लुबैगोन ना आरो नोंथाङा बिदि प्रेस मिट खालामथ' फैसा गारबाय थानो हाया जों फैसाखौ बबेनिफ्राय मोनबाय थागोन नङा होमबा स' बेबायदिनो थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनो थाखाय अननानै गासैबो सुबुंसिम बेखौ शेयार खालामना हो जाहाथे बयबो बेखौ मोन्थिनानै जाहाथे गावनि लाइफखौ एसे ग्रथ खालामनो हायो थेंक इउ स' माच थेंक इउ